ब्लैक हामबाय जोंनि मीडिया फ्रेंड्स रनो दैबो नाय दंनाय जत ताखुक दैबो हुक्सनो हामजामा याफारो जोंनि ब्लैक बतना हामिया जों खोनालायखा हास्तेनि जत लुकुराव नो खोनालायखा जों बेहायनो जोंनि एडिसिनि मै बनिति डिस्कासन खायलेखा जोंनि तिप्रासा दै राज्योनि बर'राव कोअपरेटिव बैंक नि चाकरि रुनानि बागै थांलायजाक थांलायमानि जरहाट तेजपुर गुवाहाटीआव एग्जामिनेशन सेंटरफोर आजागा थांलायमानि प्राय डेटा एकदा डेटा जराव गारि एक्सीडेंट उनखा बास एक्सीडेंट उनखा मानि यागुलो थैमानिबो जों खोनाखा खरकसा थैखा होनो दैबो 2-3 जन सीरियस इंजुर्ड ICU तंफु सिलचर मेडिकल कॉलेज हायरही जों खोनाखा दैबो बाक्सा इंखे रेफार उनखा गुवाहाटीआव रेफार खायजाक मानिबो घटना दं होननाय खोनावो प्रपार इनफरमेशन मायाख इंगे बाक्सा इंखे डिस्चार्ज रजाखा जरा नॉर्मल इंजुर्ड नाय रखे डिस्चार्ज रजाखा गुवाहाटी आरो सिलचर मेडिकल कॉलेज निबो इंगे जोंनि MDC थाङै दङ ब्रह्मगोना वीरेन्द्र देबबर्मा बावबो थाङै दङ आ जागा बनि एरियानि थैमानि न नायनायनि बागै सिलचर मेडिकल कॉलेजआव दैबो सोरबा सोरबा इंजुर ओंखाराव नायनायनि बागै जोंनि ADC हाफांनि बोखागदै जों जोंनि तिप्रासा इंजुर नाय दङ जारा बेंकनि कैंडिडेट दैबनि जाति गोष्ठी थांनाय र आ जागा थाङै दुर्घटनाव दुलजानाय र बरनो जों बाहायखे जोंनि ADC नि बोखागदै माहाय जरा हायाव जों चुबा मानाय बनि बाङै कक सालाय दङ हानि बाङै जे इंजुर नाय दिनै बनि ताखौ बुखुराव बरक बाहायनो जों माय गोरोंदि जों बाहायखे जोंनि ADC बोखागदै नायलेबानो दैबो जा किसा काहाम खे नाय फैदि बसो घटना राव बाहायनखा बसो इंजुर उनखा माहायरावबो जों साखा इंगे जों नायलेने जोंनि ADC हाफांनि बोखागदै जोंनि तिप्रासा आरो कैंडिडेट इंजुर नाय दङ जों बाहायखे ADC बोखागनि दै चुबावैमा नायलेने बोमाय ताबो बरंनि सिनिमु स्राय देंखा सारजे बो पारानि तै कैंडिडेट दा थैनायनि बुमुंरो ताबकसो जरा खरकसा थैमानि वीरेन्द्र देबबर्मा होननाय खोनावो एक्जेक्ट बुंमाया खान दीप्राज देबबर्मा दैबो प्राय 50 जन इंजुर मानि चिनि थानि लिस्ट सफायाख लिस्ट कालेक्ट खायनायनि बागै सालायखा बे खोनाराव चिनि र लिस्ट सफायमाने ताकसो जरा चिनि इनफरमेशन कुनो करिख बेंग एलाकानि बिसंखा जत जानजा एलाकानि न हयतो सावैमा खाना बे जों आसल गोबांमा बास एक्सीडेंट मानि दुलजानाय रंनि माने प्रपार बरनि ठिकाना मायाख हानि बाङै जों नाय दङ तै जारा इंजुर नाय बनि फेमिलि र बरक बेहायनो जोंनि ADC हाफांनि अमबाय MDC ननि EM तै बिसिनि अफिसार बरक बाय कम्युनिकेशन खायदि जे अ जागा अमहाय ओंहा होनो हिंगे जों नायलायबानो बोसोर जरा बाहायखे चुबासु खायमा कारण जरा हायाव जों तै खरकसानो चुबा लायबने अमनो चिनि नाहरमो जोंनि बुबाग्रानि नाहरमो खा हामियां दंबाय खा बायजोब दं जों बरनि लगे बेलायखेन खा खामजाक बरनि नुखुंनि लगे जों तिप्रासाङै जोंनि ADC हाफां जों बरनो खा खामाया फारो बरनि जे थैजानाय बनि नुखुङाव बरनि खासांमा मानथों तै ओ जारा इंजुर दंनाय रखम तिप्रासा दं परिखारिनि थांजालाय माने लांमा स्नामनाय थांनाय बरबो दाखि हामै बासाथ के मेडिकल नि जा इशू दंमारो जों बाहायखे ताम खालायमान आगामी दिन CEM साका आगामी दिन जों अन नायने अनबाइन तब प्राइमरी इनफरमेशन सि फाइद्रिप सिन थानिबो जत इनफरमेशन फाइगे जों अकॉर्डिंग टू ताम खायमान जों जाके